भारतआ फ्रान्स हादरनिफ्राय राफेल जेट लाबोनाया बे खेबावनो जोबथा जासिगोन। फैगौ 15 दिसेम्बराव भारतआ फ्रान्स हादरनिफ्राय जोबथा राफेल जेटखौ लाबोसिगोन। जों मिथिगौ दि राफेल जेटआ दावहायाव बाहायग्रा गोहो गोनां जेट। बे जेटखौ अख्रां साजों दावहा नांनो थाखाय बाहायनाय जायो। बे जेटआ गिबियै फ्रान्स हादराव दिहुनजायो। बे जेटआ बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो रुजुनायाव टप 9 आव गाखोनो हादों। भारत हादरा थांनाय 2016 मायथाइयाव फ्रान्स हादरनिफ्राय बे राफेल फाइटार जेटखौनो लाबोनो थाखाय गासै 60,000 कौटि रांनि एग्रिमेन्ट खालामनाय जादोंमोन। गासै गं 36 राफेल फाइटार जेट लाबोनायनि भारतआ फ्रान्स हादरजों एग्रिमेन्ट खालामदोंमोन। एग्रिमेन्ट बादिनो भारतआ दिनैसिम गासै गं 35 राफेल फाइटार जेटखौ लाबोनो हाबाय आरो फैगौ 15 दिसेम्बर खालारखालि एग्रिमेन्टनि जोबथा राफेल फाइटार जेटखौ लाबोबावगोन आरो बेजों भारतआ गासै गं 36 राफेल फाइटार जेटनि बिगोमा जागोन। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000 निफ्राय 20,000 सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा reality.publicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।